Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौ बुथुमनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। ओइ फाग्ला बिदिजों बोरै जानांगौ जाखो? माया? है मानसिफोरखौ होनदों आरो मा जालायखो? बा माहाजोन नालाय बेखायनो बेयाव नाङाखै साला। मा होननो नागिरदों आं बुजियाखैनो जेबो। है मानसिफोरखौ होनदों माखौ जायो माखौ दोनो माजों लुयो माजों बाहायो सयथिबो आयु आंहाथ' गैया नै गोजां बोथोरनि सुइटार जेकेट गांसेखौनो बायनोनो हायाखै बेनो बे कम्बलजोंबाबो आगोर मोना मोनायाव। नोंनाल' आंहा नै मोनफ्रामबो भिडिअ'आवनो बे मोनसे गाननायखौनो गानबाय था जाम्बा बायदि जाम्बाबास नुयो। आरो बेथ' बे आजिखालि बाइक साइकेलनि दिन गैला आसोल आजिखालि कारजोंसो बेरायजोबो मालाय गासिबो सेंग्रा सिख्ला जरा जरानो। आंहा कारखौथ' बारहो बाइकआनो दंजायोबा रंजा। दाखालैलै जि मोजां दुगैस्रां लोबस्रां बाजाराव थांलायबाय आङो साइकेलजों। मालाय सेंग्रा सिख्ला जरा जरा कारजों बिं होलांबाय नुवा नुस्लाबानो जि सिब्ला लांबायलै आयु ओरैनो जिबायदि लामा गाज्रिखा दाना हाद्राया आंनावसो ओमफ्राय आंहा एन्जर गुदुंनिफ्राय ओंखारनाय बायदि फुल्ला फुल्लि जाजोब्बाय ओमफ्राय जि रागा जोंबायना आङो खमसेबो लामा गाज्रि एसेसो खम लासै सालायबाय दा आसै सालायबावा आंनाव दं होननाय बायदि जि सिब्ला लांबायलै सयथिबो नायखायालै साइडना उरायबायसो होननायनिखा फाग्ला बिदिनो जायो। बे लामाया बे दामफार ट्रेक्टर खाबाय थानो गाज्रि जाजोबथारबाय ओरैनो लामाखौ मोननो नागिरला। हाद्रिखाय लामायाव ओंखारनो बाबाय आं दाना। मालाय सिख्लाफ्रा कार गोनां बयफ्रेन्ड मोनग्राफ्रा मालाय खम लाखि बे कार सिङाव जिरायदो ना अखायानो सियो ना हाद्रियानो नाङो ओमफ्राय जोंहा दैलाङाव साथा रेनकट हमबाय बायनानैनो सेस जायो। जि खस्थ' साथा हमनोसै आखाइ थोंनैजों ओमफ्राय गारिया सेरजों एरायबाथाय बारजों साथाया उरायनोसै खम जारला ने। ओमफ्राय नै कार सिङाव मालाय आराम जिरायनोसै एसि होनानै ओमफ्राय सिख्लाफ्रा सिगाङाव जिरायो बयफ्रेन्डनि खाथियाव ओमफ्राय खानायाथ' स्ट्रेट जाखायो गोलावनो ओमफ्राय दलद थायो मालाय थान्दानो सिङाव ओमफ्राय बाहेरायाव मा जादों मा जायाखै नुहुरजोबनोसै मालाय दलदनो ओमफ्राय जोंहा समपास जायो ओमफ्राय मालायखौ मा नायनो गावनो गोलोमदै फेरखोनि माला न'आव सहैनोसो जायो जोंहा। जायहा कार गोनां बयफ्रेन्ड मोनदों बिस्रा लाखिलै मालाय खाफालानो गैयालै आंना। खाफालखौ गावबागावसो दाना लानांगौनोलै जाम्बा माजोंबा दानानै लाखायाव गरसेबो गैयाबा जाम्बा बुंनो फैयो बावहाय। नांलायलालै जोंनो कारथार ने नांगौबा देनां थैनानै उजिबा बायनोसै दा जा दं बेजोंनो गोजोनसै ना मा होनो खब्ला। लामायानो गैलालै अयथासार गिर जायो दाना लामायाव टाउनावबो आरो गारि मथर दोननो जायगायानो गैखाला टाउनावथ' गासिबो गारि मथर लायोबा बोरै जानांगौ जाखोब्रा अबावथो जायगा थोनो लामायालाय दा बावैनो थाबैनो थाबायनो लामा गैयैसो जाबावसिगोन गारि मथरजोंनो। बिदि होनाबालाय माथो जोंहालाय बायनोथ' हाखाया नालाय। आयु खावब्ला सनाया बावहायसो दंफैयो आंहा बेखौनो सैमा फाग्लि बायदि न'आवसो नागिरहैगासिनो आरो सोमलामोननावबो नायखांबाय आङो जोंनाव गैया फैयाखै सोरहरदों मादैया। सोर जोंनि आइया? औ हा फन हरनो हायामोन आंना फना बेलेन्स जोब्बाय दहाय फुङाव आरो दाना जिअ'आ बेलेन्स जोब्बाथाय कलबो थांला आरो फैबावला जिअ'जों जिअ'बाबो। दे दा पेटिएमजों सोना हरनोसै आं सोआबालाय आरो सोरथो सोबावनो बेनोसै आंनालाय। आं खावब्ला सनानाव माबा मोनसे खोथा सोंनोसो फैदोंमोन। हाब माबा पार्सनेल खोथासो नामाब्रा पार्सनेल खोथाबा थांसैलां नोंसोर डिस्टार्ब जागोन ना दा। नङा पार्सनेल खोथा नङा माबा सना दाखालि नाखौ होनदोंमोन ना आंनो दिवालियाव दख'ना गोदान गांसे बायना होगोन होननानै आं बेखौ नांसिगौमोन। सरि बावबायसोमोन आं सना। नोंहालाय बावसियाखैना सना सना गाबोन बेलासियाव लायनोसै। ओहो सना दायो बेलासियावनो थु दे मम' जाथावथाव ओमफ्राय आंनो दख'नाखौ 15,000 बेसे नांगौ दे। मा 15,000?